बर'सा आदार इउटुब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आङो नोंथांमोननो नैबे मोनसे उलुबारि गामियाव थानाय सन्जिब मुसाहारिनि अमा फार्माव दंफैयो आं नोंथांमोननो बे अमा फार्मनि नुथायखौ दिन्थिनो नागिरदों जोङो अमा फिसिनायनि गेजेरजोंबो जोङो जिउ खांनो हायो बेवहाय जोंनि गासैबो सुबुंफोरानो सरासनस्रायै नैबे जाय बिथांमोना बेकार इडुकेटेड नाथाय बेकार साख्रि मोनथ'वाखै बिथांमोना नैबे राहाजों जे फार्म हिसाबाव खालामनानै 10-12टा बेनि सायाव नोंथाङा फिसिनाय अमा फिसिनानै जिउ खांनो हायो आरो बेनिफ्राय जोङो मासेयाव खमैबो आथिखालाव खमानो 10-12 हाजारनि सिङाव मोनखाया आरो बेनि सायावबो मोनो थ' नोंथाङा जुदि 10टा फिसिब्लाबो 10,000 खरिब्लाबो 1 लाखआ नोङो मोननो हायो बेवहाय जुदि दानाफोरखौ मोजां होयोब्ला 6 मान्थ्स नङाब्ला हमना 8 दाननि गेजेराव नों अमाखौ मोननो हायो थ' बे राहाजोंबो नोंथाङा नोंथांनि जिउखौ सुंथानो हायो दा जोंनियाव गोबां बिदिनो गोदोनि जे आदबफोर जेरै दाउ फिसिनाय ना फिसिनाय अमा फिसिनाय दा बे रोखोमै गोबां फिसियो नाथाय जोङो नैबे टेक्निकेल लाइनजों बिगियानारि आदबजों जोङो बेखौ फिसिया नाथाय बिथां सन्जिब मुसाहारिया बेखौ फिसिनाय जादों थ' बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों आरो बेजोंनो साखाथियाव नैबे मोनसे फुख्रि दङ बे फुख्रियाव नैबे अमानि खिनाय बा जाखोन्दा बेखौ मा खालामो ड्रेनजों ओरै समायना भाबै बेखौ मा खालामो फुख्रियाव खिनायखौ दैजों सुस्रानानै नागारहरो दा बेजोंनो नायाबो देरो दा बे रोखोमै बिथाङा बेखौ फिसिगासिनो आं बेखौ दिन्थिनो नागिरदों